जाया फैथारनांगोन गेलेनांगौ खुनु दामानि गैया जेरैखिजाया फैनांगौ जेरैखिजाया खेला गेलेनांगौ दावदै खेला हांसो खेला गेलेनांगौ फुरा फैथारनांगौ खिन्थु आं मानिया फैयाबा आं बिराद दुखु मोनगोन फै बोराय बुरै फै खिन्थु जै फैया आं बिराद दुखु मोनगोन सयथिबो खोसोमबो नै सयथिबो बिमाखौ मोनथों नै आङो रागा जोंगोन सयथिबो नै मा खालायबो समाय लाबाय आं जै फैया आंखौ लोगो हमा आं जा रागा जोंगोन फै बोराय बुरै फै जायगाफोरखौ नायफै बेरायफै सयथिजो फैया जारलासो दंमोन आङो मा गोसोम नै सयथि बिमा खालिबो सयथिबो समाय लाबाय आं नै नायखोमा मोनबाय आइदै सालायलांबायसो बाय बाय आगै सनिया गान्धी सनिया रात्रा हिंसाक बाय बाय okre, yo Andres Seklesten, Tratra.